नोंथांमोन गासैखौबो जोंनि चेनेलावहाय आरोबाव बरायहरबावबाय जाहा दिनैनि भिडिअआ जादों मोनसे डान्स चेलेन्ज जागोन मोसानाय आरो माने चेलेन्ज माने ओरैबायदि जागोन जोङो मिउजिक होगोन आरो ओमफ्राय जेनेबा बेखौहाय गितखौहाय गेजेर गेजेर स्टप खालामना होगोन ओमफ्राय स्टप खालामनायाव जायफोरा जि एक्सनखौ खालामनानै दङमोन बेबायदिनो थानो नांगोन आरो ओमफ्राय जायफोरा एसे मावो बा मिनिनो मोनगोन होनबाबो जेनेबा जेरै मिनिनानै दङ हि होनना मिनिबा हि होनना मिनिदेरनो मोना आरो जेनेबा जेरै दङ इदिनो थानांगोन आरो इदिल' मिनिदोंगा इदिखौनो थाबाय थानांगोन आरो जेबो मावनो मोना जोंनि भिडिअआ बेबायदि जागोन जाहा मोसानायखौ रावबो प्रेक्टिसबो खालामखायाखै माने जाय जेरैबायदि हागौ ओरैनो गोसोनि आरो माबायदि मोसायो ओरैनो जास्ट माबा कमेडिसो नालाय बिनिखायनो आरो गोसोबायदि मोसानाय दायो नायलांदो जाहा सोर सोर बे डेन्स चेलेन्जआव बाहागो लागोन नै आसा सिमा नायलांदो नोंथांमोना जोंखौहाय दायो जोंनि भिडिअखौ गासिबो जोबजासे नायलांदो साइकेलजों बेरायनो फै गारि मटर गैया आंहा जिउआव टाउन सहर बेरायनो गोरिब जिउआव Matur raubba minia. Hur. Karena saya